हाय लोगोफोर आं अबंचा बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबंचा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे आपकामिं एलबामनि सायाव नोंथांमोननि सेराव फोसावनो सानदों। बेनो जाहैबाय दिनैनि बे निजोम समाव बे एलबामा आपकामिं फैगासिनो दङ। बे एलबामखौ पाब्लिश खालामनाय जागोन मोनसे इउटुब चेनेलनि गेजेरजों। बेदिब्ला नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै भिजिट जादोंब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना आंनि जे फैबाय थानाय आपकामिं जे गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। दिनै आङो नोंथांमोननि सेराव सावरायनो लानाया बेनो जे नोंथांमोननो फोसावनो साननाया बेनो जे जोंहा आपकामिं मोनसे माने एलबाम फैगासिनो दङ, जाय एलबामा जों बयनिबो गोसोखौ बोनो हागोन होननानै आङो सानो। जोङो जुदि ट्रेलारखौ नायोब्ला जोङो मोनथियो जे बे एलबामा थारैनो माने जों बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हागोन, जोङो बयखौबो एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन। दिनै गोबां माने प्रडिउसारफोरा दिनै गोबां माने सर्ट मुभिफोर बेफोरबायदि एलबामफोर खालामबोगासिनो दङ आरो बिदिनो दिनै कमल कुमार बसुमतारी फिल्म प्रडाक्शनाबो दिनै मोनसे एलबाम शुटिंआ माने जानानै थांखांबाय। दिनै ट्रेलारावबो माने पाब्लिश जाखांखाबाय, अलरेडि जाखाबाय। आरो बिदिनो नोंथांमोना जुदि बे कमल कुमार बसुमतारी जे चेनेल, बे चेनेलाव नोंथांमोना जुदि भिजिट जायाखैब्ला अन्नानै थाबैनो दिनैनो दानो भिजिट जाहैथां। बे कमल कुमार बसुमतारी फिल्म प्रडाक्शन मोननि चेनेलाव बे एलबामखौ माने पाब्लिश खालामनाय जागोन। साननैसोनि उनाव नोंथांमोना बेवहाय भिजिट जाहै आरो बेनि गोजोननायखौ नोंथांमोना ला। जोङो ट्रेलारखौ नायोब्ला जोङो मोनथिखायो जे ट्रेलाराव जे जोङो नुदों, ट्रेलाराव जोंनि बयनिबो गोसोखौ बोनो हादों, जोंनि रायजो राजानि गोसोखौ बोनो हादों। दिनै बिथांमोननि जि ट्रेलार जोबोद मेहेरगोनाङै जादों आरो बेजों लोगोसेनो जों बयबो आसा फारिदों जे बिथांमोननि एलबामा थारैनो जों बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हागोन, जों बयखौबो एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन। आरो बेवहाय गोबां माने आर्टिस्टफोरा बेफोरबायदिनो माने मेथाइ खनगिरि बिथांमोना बेयाव गुबुन माने खामानि मावबोदों आरो बिदिनो बिथांमोननि मुंखौबो आङो मख'ना होनो सानदों जे बिथांमोना दिनै सासे गोख्रों माने हारिमु अनफावरि हिसाबै दिनै गावनि हारिमुखौ सिनायथि होनायजों लोगोसे बिथांमोना खामानि मावदों। सासे प्रडिउसार महरै, सासे मेथाइ खनगिरि महरै, सासे मेकआप आर्टिस्ट महरै, सासे फावखुंग्रि महरै बिथांमोना खामानि मावबोदों। आरो बिथांमोननि मुंखौ आं नैबे समावहाय मख'ना होनो सानदों जे ट्रेलारखौ नोंथांमोना इयुनावहाय नुगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नोंथांमोना नायलांबाय था आरो जोबथारनाय आङो माने बिथांमोननि जि दिनैनि बे निजोम समाव बे माने आपकामिं जि एलबाम, बे एलबामनि ट्रेलारखौ आं नोंथांमोननो जोबथारनायाव होनो सानगोन। जे जायफोर बिथांमोना बेवहाय खामानि मावदों बिथांमोननि मुंखौ आङो नैबे समाव मख'ना होनो सानदों। बे आपकामिं माने आं नोंथांमोननो बुंखाबाय जे आपकामिं जे एलबाम बेखौ कमल कुमार बसुमतारी फिल्म प्रडाक्शन बेवहाय माने पाब्लिश खालामनाय जागोन। नोंथांमोना बे चेनेलाव थाबैनो थांनानै भिजिट जाहैथां। आरो बेवहाय सासे प्रडिउसार महरै खामानि मावबोदों, जे बेवहाय प्रडिउसार महरै खामानि मावबोदों बिथांमोनानो जाहैबाय नबजित स्वर्गियारिजों लोगोसे कमल कुमार बसुमतारी। बिथांमोन सानैया बेवहाय प्रडिउसार महरै खामानि मावदों। आरो बेजों लोगोसे बेवहाय प्रडाक्शन महरै खामानि मावदों बिरखोम बसुमतारी, बिथाङा बेवहाय प्रडाक्शन महरै बेवहाय खामानि मावदों। आरो बेवहाय करिय'ग्राफि खालामदों बिजय बर'आ बेवहाय करिय'ग्राफि खालामदों। आरो मेथाइ खनगिरि जायफोर बिथांमोना जोंनि गोसोखौ बोनो हायो, मिलौदो देंखो होनानै जोंनि गोसोखौ बोनो हायो, बिथाङानो जाहैदों सिंगार महरै रैरुब बर'। आरो बेनि लिरिक्सखौ होनाय जादों महेन्द्र बसुमतारी। टिउनखौ होदों भुपेन बर'। आरो मिउजिकखौ होनाय जादों केनि स्वर्गियारि। आरो फावखुंगुर जायहा बेवहाय मेनलि रुल दङ, जे सासे फावखुंगुरनि महर दङ। बिथाङा आङो नोंथांमोननो बुंखादों जे सासे प्रडिउसार जायनि मुङा जादोंमोन नबजित स्वर्गियारि, बिथाङानो सासे फावखुंगुर महरै बेवहाय खामानि मावदों। आरो जोङो जोबोद गोख्रों सासे प्रडिउसार महरै बिथाङा सासे गोख्रों फावखुंगुर जाहैगोन होननानै आङो सानो जे बिथाङा जाहैदों नबजित स्वर्गियारि। आरो बेवहाय सासे फावखुंग्रि महरै बेवहाय खामानि मावदों हाबिला बर', बिथाङा जादों सासे फावखुंग्रि। आरो बेवहाय सासे मेकआप आर्टिस्ट जाय बेफोरखौ साफा खालामो, बे मोखाङा मोजां नङाब्लाबो मोजां खालामो, बिथाङा जाहैदों मेकआप आर्टिस्ट महरै खामानि मावदों दिपिका बसुमतारी, बिथाङा मेकआप आर्टिस्ट महरै खामानि मावदों। बिथांमोनानो बेवहाय गोख्रोङै माने फाव खालामबोदों, गोख्रोङै खामानि मावदों। सासे मेथाइ खनगिरि महरै, मेकआप आर्टिस्ट महरै, प्रडाक्शन महरै एबा प्रडिउसार महरै बिथांमोना खामानि मावबोदों। आरो बेयो मोनसे गोख्रों एलबाम जागोन होननानै जों सानो, जों बयजोंबो अनसायजागोन होननानै जों सानो। मानो होनोब्ला जोङो ट्रेलारखौ नायोब्लानो जों मोनथियो। ट्रेलारखौ नायनानैथ' आंनि गोसोआथ' जाखाबाय, आं माने एलबामखौ नायनो थाखायसो आङो नेनानै दङ। आरो बिदियैनो नोंथांमोनाबो बे एलबामखौ नायनो थाखाय नेनानै थागोन होननानै आङो सानो। आरो नोंथांमोन बयबो नोंथांमोननि अनसायनायजोंनो बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां खालामलांनो हायो बेखौ मिजिंथिदों। आरो आङो
कमल कुमार बसुमतारी बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना भिजिट जानानै नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोना आङो ट्रेलारखौ होगोन ट्रेलारखौ नोंथांमोना नायना लानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो आङो दिनैनि आंनि जे शर्ट भिडिअ बेखौ आङो एसेयावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना अननानै प्लिज ट्रेलारखौ नायनो हागोन